Hey guys, खुलुमबाय आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायहरनाय थाबावबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं। जोङो दिनै बाजाराव थांनो नागिरदों आरो शिब मन्दिराव थांनो नागिरदों। बाबा गगा मोननायानो ओंखारथाराखै नालाय आरो एसे उन्दुनो नागिरा नालाय मोनायावहाय बेखौनो शिब मन्दिरावहाय सुफुंहैनो नागिरदों आरो एसे सुफुंहैहोनोसै उन्दैफोर नालाय। दा बाजारावबो दा मोनायाव ओंखाम गोरलै संना होगोन, दिनै मिरामिस। ओमफ्राय बिनिनो माइरं गोरलै लाबोनो नागिरदों। बिनिनो थांनो नागिरदों आरो दिनैबो दख'ना गानबावबाय आं। माबायदि नुदों लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहरलाय आंखौ दख'ना गाननायखौहाय। दैसा बम'आ दुगैनो नागिरदों। दैसा बम'आ गसा खुनोसै लांदां फारिया दैसा बाराबो बारा दैसाखौ दुगैखांहोबाय, जोंबो देलायबाय थांसै मादार इन ल' जोंहाय। ओमफ्राय फादार इन ल' नेगोन। दा दैसाखौ जुथा मुजा गानहोनोसै, बाना लांसै आरोखि दैसाखौहाय डाक्टारनावहाय देखायनोसै। एसे दैसाया उन्दुनो हाया मोनायाव, जुथा गाननानै थांसै। मादार इन ल' जों टट'जोंसो थांगोन, नंगुमैबो गैया। टट' लिंहरखाबाय, फैगासिनो दङ टट'आहाय। टट' फैगौ मानि दैसाखौ देलायहोनोसै। जाबाय थांसै। दैसाया नोंसिनि न' खाथिना, बे नोंसिनि दालां खाथिना, नोंसिनि हाग्रा गगायानो खारा। बयबो मोनसावदोंलै नैबे बारावहाय। नै बेलाय सफैबाय दैसानि हमिय' डाक्टारा। नैबेनो बियो जाहैबाय माबाजों ओरै हाब्रुबेल लामाजों फैनांगौ आरो। नैबेनो सफैबाय आरो दा दैसाखौ लांसै। बिबैया बामबाय, गल'बायबो थायो दैसाया, दिनाव खनथाम गाहाम गल'यो। दा बेखौबो खिथासै। नर्माल गल'नायाथ' जेबो नङा, दा खनथाम गाहामखौसो गिनांगौ जादोंना लोगोफोर, ओंखायनो जारला जादों आरो। स' देखायनोसै दिनैहाय मा होनो डाक्टारा गल'नायखौहाय। नै जोङो बाजाराव फैखानायखाय माबा सर्टकेस लांफानो होननानै हाबफैबाय। नायनायसै बबेखौ लांनाय जायो। नैबेखौ फसायदोंमोन आङो, बबेखौ लांनाय जायो नायनोसै। नैबे बुस्थुखौ फसायबाय आङो, बेखौहाय फसायदों आरो। मोजां नंगौना नङा? 12,500 होनदों। दा बेखौनो खमायदों, डिसकाउन्ट एसे दं होनदों। दा डिसकाउन्टजोंहाय 10,500 होनदों आरो बिसोरो। स' बेखौनो लांनोसै। दा न'आबो हाथ'वाखै नालाय, नंगुमै न' लुनाया। नंगुमै न' हानो नैबे बुस्थुखौ लांथारगोन आङो न' हाबाथाय। बेखौ फसायदों आरोखि आङो, बैखौबो ग्रिन कालारखौबो। बेखौ न' हाबाथाय लांफैगोन आं। स' बिल पे खालामबाय, लांनोसै जोङो। स' लोगोफोर न'आव सफैबाय, बाजार खालामनानै मेंबायबो बिरादनो, आरो खेबनोबो जारला। दैसाखौ बानानैहाय आखाइ थाइसेल' जायोना, बिराद जारला। ओंखायनो बारा खेबबाय थायासै आं। जा एसे खेबनानै लाबोबाय, आरो सर्टकेसखौबो लाबोबाय 10,500नि डिसकाउन्टआव मोननायखाय। आरो जेखौ आं फसायदों बेखौहाय आं जेला न' हायो अब्ला लायनोसै आरोखि। न'आ हायाखै, दासो थिं दोनो नागिरदों। गासिबो जाजोबखाबाय, बुहुद खामानि दंबावो। स' भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै आं। थेंक इउ जोबजासे नायनो थाखाय बयखौबो। बाय बाय, नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन।